सासे आइजोनि फैसा बेग गदों एबा गोमादों। बेगाव फैसा सनाजों लोगोसे गारि, कागज, ATM बायदि बायदि दंमोन होनना फोरमायथिदों बिथांजोआ। बिथांजोआ गावनि खुगाजोंनो फोरमायखादों। भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो नोंथांमोना मिथिना मोनगोन आरो लोगोसे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथियो आरो गोमानाय बेगखौ मोनफिननो हायो बिथांजोआ। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा फुलमनि हाज'वारि आरोना। आङो दखान होयोमोन, साहा दखान। आं साहा दखाननिफ्राय फैनाय समाव आंनि फैसा बेगा लामायाव गबोदों जानो हागौ। सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन, अननानै हरफिनथार आं रिकुवेस्ट खालामो। आंनि डकुमेन्टस दङ, गारि लेखा दङ, सना रुफा दंमोन, माने सना गोदोनानिबो खोमानिबो। आंनो सना रुफाफोरखौ नाङा, आंनो डकुमेन्टसखौ मोनफिनबानो जागौमोन। प्लिज अननानै सोरबा मोनदोंबा आंनो बे डकुमेन्टसफोरखौ हर। गारि लेखाबो दंमोन, ओमफ्राय आंनि ATM डकुमेन्टसफोर दंलाबायो। बेफोरखौ मोनफिनबा आं मोजां जागौमोन, हामबायगौमोन आङो। जाय मोनदों आंनो हरफिन अननानै, आरो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाय मानसिया मोनदों बेनिसिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो। प्लिज मोनदोंबा हरफिन सोरबा। आं नाम्बार होगोन, आंनि कन्टेक्ट नाम्बार। बे नाम्बाराव बुंहरनो हागोन जाय मोनदों। प्लिज अननानै आंनो बे डकुमेन्टसफोरखौल' नांगौ, सनाफोरखौ नाङा। आंनि नाम्बारानो जादों 8822458500। प्लिज अननानै खिन्थाहर जाय मोनदों। फैसा दंमोन एसे, फैसाखौ नाङा, सनाखौबो नाङा आंनो। नांगौबा आंनो खालि डकुमेन्टसफोरखौल' हर। शेयार खालामनानै हो, जाय बे फैसाखौ मोनदों बिनिफ्राय बिसिम सहैनाय बायदि। लोगोफोर प्लिज, आं बेंटल बाजारावनो दखान दङ जोंहा। दखान आरो साहा दखानबो होयोमोन आङो। साहा दखाननिफ्राय फैनाय समावनो बेयो माने फैसा बेगा मोनायाव लानायनिफ्राय गबोदों। अबाव गखो आं मिन्थिला। प्लिज सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन लेखाखौ। खुलुमबाय। जोंनि एड्रेसानो जाबाय बेंटल होनो। ओमफ्राय बेंटलनिफ्राय आङो न'आव फैदोंमोन। न'आ जाबाय सनापुर, 2 नं बेंटल सनापुर। आं माने बेंटलाव दखान होयो नालाय, बे बेंटलनिफ्राय फैनायावनो लामायाव गदों फैसा बेगा। ओमफ्राय दा बबेयाव गदों मिन्थिया। ओमफ्राय फैसा बेगावहाय सना दंमोन, खोमानिबो गोदोनानिबो। ओमफ्राय माबा दंमोन, डकुमेन्टस दंमोन। डकुमेन्टसा गारि माबा दंमोन, मा होनो, गारि लेखाथ' नङा, लाइसेन्स नङा, लेखा मा होनोथाय बेखौ, गारि आरसि दां, गारि आरसि। ओमफ्राय पेन कार्ड, भटार आइ कार्ड, ओमफ्राय ATM दंमोन, ओमफ्राय सना बे दंमोन आरो।